खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मैया दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरा बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरनि सायाव सावरायमेल लादोंमोन। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार बालिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बिस्नाथ जिल्ला, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, एबसुनि बारग' दैदेनगिरिफोर, बर' थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरि, बारग' बिएलटिनि दैदेनगिरिफोर, बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर आरो बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बिटिआर गोरोबथानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर' बिथाङा बाहागो लानानै खौरां बिजोङाव बुङो दि देग्लाय आसाम नाङैनो हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फर्म फिलआप खालामनाय गासैबो बर' फरायसाफोरा बर' रावजोंनो आनजादाव लिरनो हासिगोन। देग्लाय हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायनाय फरायसाफोरा रायजोनि जायखिजाया कलेज आरो फरायसालियाव फरायनाय जाया मानो गासैबो बर' फरायसाफोरा बर' रावजोंनो हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि आनजादखौ लिरनो हासिगोन। बिनि थाखाय रावहाबो हेंथा गैया आरो बिटिआर एबा नन बिटिआरनि जेबो खोथा गैया। बयनिबो थाखाय समानै खाबु होनाय जागोन होननानै रोखा फोरमायना होयो बिथां दिपिन बर'आ। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावनाय बादिब्ला बे बर' रावजों आनजादाव लिरनाय फिननाय बिलाइखौ नायनो थाखाय जुनियायै मोनसे हानजा थागोन। बेनिखायनो गासैबो बर' फरायसाफोरा जेबो गोनो गोथो गैयाजासे बर' रावजोंनो आनजादखौ लिरनो हागोन होननानै मिथिहोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर' बिथाङा। जों बयबो देहा फाहामगिरिखौ इसोरजों समानै रुजुनानै लानाय जायो। मानोना देहा फाहामगिरिफोरनि आखायावनो गोबां बिथिङै थायो जों सुबुं माहारिनि थैनाय आरो थांनाया। नाथाय माब्लाबा समाव देहा फाहामगिरि डक्टरफोराबो गोहैलोयै फाहामथाय होनायनि थाखाय जिउ खोमानो नांनायखौबो खोनानो मोनबाय थायो। थिग बेबादिनो क'क्राझार आरएनबि सिभिल देहा फाहामसालियाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जादों। सासे डक्टरनि नेग्लिजेन्ट थामहिनबा गोहैलोयै फाहामथाय होनायाव सासे बर' लाइमोननि अबथिरा जिउ खहा जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायबाय थानाय रमिय' काश्यप बसुमतारी मुंनि फरायसाया गावनि साथाम लोगोफोरजों समबारखालि हरनि 12 रिंगासो समाव क'क्राझार तितागुरि जेडि र'डआव बाइकजों मोनसे लामानि जाब्रबथाय जानानै गोब्राब जोखोम जायो। जायखौ क'क्राझार सोहोराव थानाय रुपुनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन। नाथाय डिउटियाव थानाय देहा फाहामगिरि डक्टर राहमातुल्लाह आइ आमिन बिथाङा फाहामथाय होनायाव नेग्लिजेन्ट खालामनाय थामहिनबा गोहैलो खालामनायनि जाहोनाव रमिय' काश्यप बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जायो। नखरनि सोद्रोमाया फोरमायथिनाय बादिब्ला बे जाथाया थांनाय समबारखालिनि हराव जादोंमोनब्लाबो नाथाय देहा फाहामसालिनिफ्राय मैया फुंबिलिनि 5 रिंगायावसो खौरांखौ नखरनो हरदों। जाय समाव रमिय' काश्यप बसुमतारीया जिउ गोमाखांबायमोन। बेफोर गासैबो जाथाया डक्टरनिफ्राय मोजां फाहामथाय मोनैनि थाखायनो जिउ गोमादों होननानै गोख्रों बुंथियो नखरनि सोद्रोमाफोरा। बेजों लोगोसे नखरनि सोद्रोमाया अजद होबावनाय बादिब्ला गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ पुलिस बिफाना फैनानै नायबिजिरफैयाब्ला सोरखारि फर्मेलिटिसफोरखौ आबुं खालामाब्ला सोरखारि हस्पिटालनि डक्टरफोरा सावस्रि फाहामथाय होआ। जायनि थाखाय गोब्राब थासारियाव थानाय पेसेन्टआ फाहामथायनि आंखालाव जिउ गोमानो गोनां जायो। बिनिखायनो रायजोनि गासैबो सोरखारि आरो फरायसालिफोरखौ बन्द' खालामजोबनो नांगौ होननानै नखरनि सोद्रोमाया दुखु दाहाजों गाबै गाबै खौरां बिजोङाव बुङो। मख'नो गोनांदि जिउ खहा जानाय रमिय' काश्यप बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव कम्पिउटार साइन्सनि सेथि सेमिस्टारनि फरायसामोन आरो बिथाङा गवालपारा जिल्लानि धुपधरानि थागिबिमोन। बे जाथायखौ लानानै गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय क'क्राझार जिल्ला खुंथायआ मेजिस्ट्रेट इनकुवेरिनि दारै नायबिजिरनो थाखाय बिथोन होबाय। उत्तर प्रदेशनि लखनौआव मोनसे मुगैथाव जाथाय जादों। जेराव सासे सावस्रि फाहामथाय लानो फैनाय 23 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ खारबाय थानाय गारि सिङावनो हानजायारि जिनाहारि खालामदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला लखनौनि केजिएमइउ देहा फाहामसालियाव गोलाव समनिफ्रायनो मेलेमारि सावस्रि फाहामथाय लाबाय थानाय सासे हिनजावसाया केजिएमइउनि सेरावनो थानाय सात्यम मिश्रा मुंनि सासे साहा गलादारजों सिनायलायो आरो थांनाय 5 दिसेम्बर खालारखालि हिनजावसानि
मबाइला चार्ज जोबनायलाय सत्यम मिश्रानियाव मबाइल चार्ज होनो थाखाय मदद नागिरो। बिनि लेखायै सत्यम मिश्राया हिनजावसानि मबाइलखौ गंसे एम्बुलेन्स गारियाव चार्ज होदोंमोन। दान्दिसे उनाव जेब्ला हिनजावसाया मबाइलखौ नागिरबोफिनो अब्ला मबाइला एम्बुलेन्स गारियाव थांफाबाय होननानै बुंफ्लादोंमोन। जायखौ लायनो होननानै हिनजावसाखौ गंसे वेगनार कारजों सत्यम मिश्राया गावनि सानै लोगो मोहम्मद आलम आरो मोहम्मद जहेलखौ लाफानानै गारिजों दावबायलाङो। नाथाय खारबाय थानाय गारि सिङावनो हरनि खाबुखौ लानानै साथामबो दुथां सुबुंफोरा हिनजावसानो जबरदस्ति जौ लोंहोनानै हानजायारि जिनाहारि खालामो। जिनाहारि खालामखांनायनि उनाव दुथांफोरा हिनजावसाखौ हरनि 12 रिंगासोआव लखनौ पलिटेकनिकनि साखाथियाव गारनानै गालाङो आरो साथामबो खारखोमायो। बे जाथाया जानानै थांखांनायनि उनाव हिनजावसाया 10 दिसेम्बर खालारखालि लखनौनि बाजिरगन्ज पुलिस थानायाव मोनसे एजाहार होयो। जायनि लेखायै बाजिरगन्ज पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरनानै दुथां साथाम सुबुंफोरखौ मैया हमनो हाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला हिनजावसाया बिभूति खन गुमती नगरनि सासे गिदिर रेंक थानाय अफिसारनि फिसाजो। दा हमनो हानाय साथामबो दुथांफोरखौ आयेननि दारै गोख्रों साजा होनाय जासिगोन। थांनाय 2022 मायथाइयाव बारग' बिडिअ अमर सिंह ब्रह्म बिथाङा बिटिसिनि इएम राकेश ब्रह्मजों लोगोसे बर'नि देरसिन खौरां बिजों बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि सायाव मोनसे गसर दिखांनानै केस होनाय जादोंमोन। मानोना थांनाय 2022 मायथाइयाव अमर सिंह ब्रह्म बिथाङा गावखौ मिडियायाव माबा मोनसे गाज्रि खोथा बुंदों होननानैनो बे केसखौ थिसननाय जादोंमोन। मैया बे केसनि सायावनो क'क्राझारनि CJM कर्टआ बिथांमोनखौ जेबो दाय मोनैनि जाहोनाव 79/2022 केसनिफ्राय उदां खालामनानै होयो। बे केसखौ देरहाखांनायनि उनाव इएम राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोजोननाय मोननायखौ फोरमायो आरो गावखौ इउपिपिएल दोलोनि जानायखाय फान्दायनो थाखायसो बे केसखौ बिथां अमर सिंह ब्रह्मआ होदोंमोन होननानै फोरमायो। बेजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथाङा दुखु मोननायखौ फोरमायनानै बुङो दि राजखान्थियारि हान्जा आरो दैदेनगिरिफोरनि गेजेराव केस होलायोब्ला होलायजायो। नाथाय खौरां बिजोंनि सायाव बेफोरबायदि केस होनाया खौरां बिजोंखौ फोजोबस्रांनो नाजानायनि मोनसे नाजानायसो। बेनिखायनो खौरां बिजोंखौ सोरबा इउपिपिएल दोलो सोरबा बिपिएफ दोलोनि सानलायाब्लानो उदां खामानि मावनो होनो नांगौ होननानै खावलायो बिथाङा। बेजों लोगोसे खौरां बिजोङा रावनिबो दोलोनि जानानै खामानि मावा। बेनिखायनो सोरबाफोर केस होलायनोब्ला लिगेल एक्सन लालायनोब्ला राजखान्थियारि दोलोनि आरो दैदेनगिरिफोरनि गेजेरावल' होलायनो नांगौ। नाथाय खौरां बिजोङाव खामानि मावनाय गासैबो खौरांगिरिफोरखौ दोननो नांगौ थामहिनबा रेहाय होनो नांगौ होननानै बुङो बिथां राकेश रामसियारिया। दासान्दि मिरु बिजेपि सोरखारा मोनथाम रायजोआव बिधान सभा बिसायख'थिखौ देरहाखांनायनि उनाव सासेनि उनाव सासे मोनथाम रायजोनि गिबि मन्थ्रिनि मुंफोरखौ फोसावनानै होगासिनो दं। बिनि लेखायै गिबियाव छत्तीसगढ़ रायजोनि गिबि मन्थ्रि महरै विष्णुदेव साय बिथांखौ सायख'दोंमोन। बिनि उनाव मध्य प्रदेश रायजोनि गिबि मन्थ्रि महरै मोहन यादव बिथांखौ सायख'नाय जादोंमोन आरो मैया जोबथा राजस्थान रायजोनि गिबि मन्थ्रिनि मुंखौ फोसावनानै होयो। राजस्थान रायजोनि गोदानै फोसावजानाय गिबि मन्थ्रिया जादों भजनलाल शर्मा। बिथाङा बिसायख'थियाव राजस्थान रायजोनि सांगानेर बिधानसभा बिसायख'थिनिफ्राय देरहानो हादोंमोन। मख'जाथावदि बिथाङा सिगाङाव राजस्थान रायजो बिजेपि दोलोनि गाहाय नेहाथारि बिबानाव दंमोन। बिथाङा गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि गेलेनानै देरहाना थोंजोङै गिबि मन्थ्रि बिबानखौ मोननो हानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। मोनथिनो मोनबावनाय बादिब्ला बिथां भजनलाल शर्माया भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांनि नखरनि सोमोन्दो जायो। सनितपुर जिल्लायाव मोनसे सिखाव खावनायनि जाथाय जादों जेराव सिखावफोरा 4 लाख रां खावनानै लांदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलियाव रन्जन हाजरिका मुंनि सासे फालांगिरिया इउक' बेंकनिफ्राय 4 लाख रां दिहुननानै बेगआव सोना बेगखौ गारियाव दोनथ'दोंमोन। बे समावनो सिनाय मोनै दुथांफोरा 15 नं माहारियारि राजा लामा सेराव लाखिनानै दोननाय गारिनिफ्राय 4 लाख रांखौ लुथिनानै लानानै थाङो। नाथाय रां लुथिनानै लांनायखौ उनावसो मोनथिनो हायो जेब्ला रन्जन हाजरिका बिथाङा गारियाव रांखौ नागिरो। बे रां खावजानाय जाथायखौ लानानै ढेकियाजुलि पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जाबाय होननानै मिन्थिनो हादों। मोनथिनो हाबावनाय बादिब्ला फालांगिरि रन्जन हाजरिका बिथाङा सनितपुर जिल्लानि थेलामारानि थागिबि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।